हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं लोगोफोर आं दिनै मोनसे टपिकखौ सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोबावदों साननैसो सिगां जानाय यानि 12 जुन 2025 बृहस्पतिबार खालि जानाय बे अहमदाबादनिफ्राय लन्डन फारसे थांनाय बे एयार इन्डिया प्लेनआ क्रेश जानायनि सायाव आं सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों आरो बै जाथायाव बै क्रेश जानायनिफ्राय जाय सुबुंफ्रा रैखा मोननो हादोंमोन बा गोथाङै जोंनि गेजेराव दा दङ बिथांमोननि सोमोन्दै आं एसे सावरायगोन आरो जाय जिरादखौ अरनि खामग्लिनायनि गेजेरनिफ्राय माने सुरक्षितै बोखांनो हादों जाय माने एसेबो फेरलेबसेबो खामाखै बे जिरादनि सायाव आं फंनैसो सावरायगोन बा नोंथांमोन आं खिन्थाहरगोन लोगोफोर जेब्ला एयार इन्डिग'आ लन्डन फारसे लन्डनाव थांनो थाखाय बिरहांबायमोन बिनि बे रमेश बिश्वास कुमार जाय माने बे हादसानिफ्राय दा गोथाङै सासेल' व्यक्ति थालांदों बे जाथायाव गासैबो जात्रिफोर आरो स्टाफफोर जेरै पाइलटफोर एयार हस्टेसफोरखौ लानानै गासैबो जिउ गोमालांजोब्बाय बिनि गेजेराव सासेल' व्यक्ति बेहाय गोथाङै थांनानै थादों बिथाङानो जाबाय रमेश बिश्वास कुमार बिथाङा बिदाजों लोगोसे लन्डन फारसे थांगासिनो दंमोन बेनिफ्राय बिथांनि मेगननि सिगाङावनो गासैबो जाथायफ्रा जादोंमोन 30 सेकेन्डनि गेजेराव बिथांनि फोरमायनाय मथेब्ला 30 सेकेन्डनि गेजेरावनो बे जाथाया जादोंमोन बिरहांनायनि 30 सेकेन्ड उनावनो बियो गाहायथिं गोग्लैबोनानै मोनसे मेडिकेल हस्टेलाव सायाव गोग्लैफैनानै थुख्रा थुख्रि जाजोबदोंमोन अर खामब्लावजोबदोंमोन उखुन्दै खुग्लुंजोबदोंमोन बेयावनो रमेश बिश्वास कुमार बिथाङा माने माबादोंमोन हयथ' बियो सिटजों आरिजों माबाफ्रा बिनि सिट नाम्बारा जाहैबाय 11A सिट नाम्बाराव बिथाङा जदोंमोन बेनिफ्राय माखासे फ्लाइटनि माखासे हिस्साया माने गोजौआव गासिबो गोग्लैनानै थुख्रा जानानै अर जोंब्लावजोब्बाय बे समाव हयथ' बिथांनि सिदा गाव खिथानाय मथेब्ला माने बायफ्लेनानै गाहायाव गोग्लैबोनायाव बिनि सिदा गोग्लैबोफादोंमोन बेनिफ्राय बियो हयथ' दसे सेन्सलेस जादोंमोन जेबो साननो हायि बायदि जादोंमोन बिनि उनाव जेब्ला बिनि मेगना गेवबाय अब्ला बियो साननो हाबाय जे आं खारनो हागोन बेनिफ्राय बिदि साननानै बियो गावनि सिट बेल्टखौ खेवनानै बियो खोरखिजों ओंखारनानै माने ओरैबायदि नर्मेल बायदि बियो खारनो हादों माने इसेबां माने सिरियासलि बियो शट नाङाखिसै बेनाव आघात जायाखिसै बिथाङा बेनिफ्राय बियो एम्बुलेन्स फारसे बियो हारसिंनो थाबाय थांनो हादों बे मोनसे सोमोदखार ओरैबायदि सोमोदखार बियो माने आसरित मोनथावना जेराव माने जि जायगायाव माने गासैबो अर जोंब्लावनानै माखासे सेकेन्डनि गेजेरावनो अर जोंब्लावजोबनानै खामब्लावजोबनाय गासिबो हांगार जाजोब्बाय बेबायदि समाव बिथाङा बेबायदि खम आघात जानानै बिथाङा खारनो माबा सुबिदा मोनदों बा हादों बिथांखौ सासे भाग्यबान व्यक्ति होननानै बुंनो हागोन बेनिफ्राय आरोबाव बे अर खामबाय थानाय गेजेरावनो गासिबो सुबुङानो खामग्लिजोब्बाय गासिबो माने गोथैफोरखौनो सिनायनो हायै जाजोब्बाय उखुन्दै खुजोब्बाय अर जोंब्लावजोब्बाय बेनि गेजेराव सासे सोरबा जात्रिया मोनसे सोमोनांथाव बायदियै माने मोनसे भागवत गीता गांसे लेखा बे जेबो खामाखै फेरलेबसेबो खामाखै जेरै लेखा एरैनो दङ बेबायदिनो सुरक्षितै माने बेखौ बोखांनो हादों माने बेवहायनो बुजिनो हायो जे इसोरिक शक्ति दंमारो होननानै जों साननो गोनां जायो मानोना सासेबो मानसिनि जिउआनो बासायाखिसै मोनसेबो जिरादानो खामालाबानो थायाखिसै बेवहाय गांसे भागवत गीता लेखाया खामालाबानो बेखौ माने रैखाथियै बोखांफिननो हानाय जादों बिदिब्ला आसरित बेहाय इसोरिक शक्ति दं होननानै जों साननो हायो बेनिफ्राय आरोबाव सासे भाग्यबान व्यक्तिया जाहैबाय बिथाङा जाबाय भारतीय महिला सासे मा नाममोन भूमि चौहान बिथांनि मुङा भूमि चौहानमोन बिथाङाबो बे फ्लाइटजोंनो थांगौमोन नाथाय
10 मिनिटनि गोजान जानथायाव थानाय मोनसे ट्रेफिक जामाव बिथाङा फासिनानै बे फ्लाइटखौ बियो हमफैनो हायाखैमोन, केन्सेल जादोंमोन। बेवहाय बियो थांनो मोनाखिसै, जायनि जाहोनाव बे जाथायनिफ्राय, बे क्रेशनिफ्राय बिथाङा बासायबाय आरो बिथांनि जिउआ रैखा मोनबाय। बिथाङा जुदि ट्रेफिक जाम जायामोनब्ला हयथ' बेजों थांगौमोन आरो बिथांनि लोगोसेबो मा जाथाय जागौमोन बेखौ इसोरासो मिन्थिगौ। बे मोनसे बेनि थाखाय आरो सोमोत्कार जाथाय, बिराद मोजां भाग्य, बिराद मोजां भगबाना बेखौ बे जाथायनिफ्राय बासायबाय। आरोबाव सासे स्टुडेन्ट माबानि मेडिकेलनि बे जेराव माने बे फ्लाइटआ जाय मेडिकेल हस्टेलाव गोग्लैहैनानै खामजोबदोंमोन, क्रेश जाहैदोंमोन, बेवहाय सासे मेडिकेल स्टुडेन्टआ माने बे फ्लाइटनिफ्राय गुबुन मोनसे फ्लाइटआव बारहरनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। बेबायदिनो सेरखाय बेरखाय सोरबा सोरबा गाव गावनि जिबनखौ रैखा खालामनो हादों। नाथाय जेब्ला घटनाया जाजेनदोंमोन अब्ला थैनायनि बिबाङा एसे खममोन, नाथाय दा बांनायनिफ्राय बांदों आरो इयुनावबो बेसेबां बांलांबावगोन बेखौ बुंनो हाला। बेनिफ्राय बे रमेश बिश्वास कुमारा खिन्थानाय बायदिब्ला माखासे मानसिफ्रा माने हयथ' खारग'नो लामा थानायमोनब्ला साफा सानैया खारग'नोबो हाबावनो हायोमोन, मानोना बिसोर खारनो थाखाय जेबो लामा गैयामोन, गासिबो होथेजोबनायमोन। बेबायदि होननानै बिथाङा फोरमायदों। अनलि गाव माने हयथ' एसे एनै आघात जादोंमोनब्लाबो खारग'नो लामाफोर मोनबाय बायोबा साफा सानैया थिरिं बिरिं खारग'बायनो हागौमोन खोमा। नाथाय बेबायदि लामाबो मोनाखिसै, सुबिदाबो मोनाखिसै। माने माखासे सेकेन्डनि गेजेरावनो अरा गासिबो खामब्लावजोब्बाय, ओमफ्राय बिनिफ्राय फ्लाइटआ गोग्लैनायनि ओरै फारसे वाल गासिबो होथेनानै दंजोबोमोन। बे खोथाखौ बिथाङा खिथादों। बेनिफ्राय बिथाङा उनाव नागिरदों, आंनि बिदाबो दङमोन होननानै। इतिमध्य बिथांनि बिदाया गैला, बे संसाराव गैलामोन, बिथाङाबो माने सेवहांगार जालांफाबायमोन। आं बे जाथायाव मोनसेबाव आरोबाव बे सोमोनांथाव जाथायानो बे भागवत गिता लेखा खामहैया, बेखौनो आं बांसिन गोमोथाव मोनदों। माने आं दा फोथायबाय, माने बेफोरनिफ्राय माने फोथायनो हायो, माने इसोरिक सक्तिया माने थामारो, दंमारो होननानै। बेनिफ्राय दा आं जोबनायाव जेसेबां माने बे जाथायाव इनजुर्ड जानानै दा मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लागासिनो दं, बिथांमोननि देहाया जाहाथे थाबैनो मोजां जानानै गाव गावनि न' फारसे थांफिननो हायो आरो रावनिबो जिउआ जाहाथे आरोबाव खहा जाबावा, बेखौनो आरज गाबनानै आरो जायफोर माने बे जाथायाव जिउ गोमालांबाय बिथांमोननि आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो, बेखौनो इसोरनि फारसे आरज गाबनानै आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।